खुलुमबाय स्टुडियो दं आं राकेश रामसियारि बे समाव प्रमोद बर' दैदेननाय बिटिआर सोरखार बे बिटिआर सोरखारा थांनाय सानाव जे कमिउनिटि भिजन डकुमेन्ट्स बेखेवदोंमोन आरो बे बेखेवनायखौ बिथां बिटिसिनि बारग'थिब हाग्रामा महिलारि बिथां हाग्रामा महिलारिया गोख्रों फिनजाथाय होदोंमोन जे बे मोनसे मिशना जि बिथांमोना कमिउनिटि भिजन डकुमेन्ट्स बेखेवदों बे बेखेवनाया बिथांमोननि जे फैसा जानाय कमिसन डकुमेन्ट्स होनानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया खोनासंग्रो नोंथाङा बिथाङा सिगांनि सानाव बे भिजन डकुमेन्ट्सनि सायाव मा बाथ्रा बुंथिदोंमोन प्रमोद बर' जिमान भिजन डकुमेन्ट बाखि এইবিলাক কমিশন ডকুমেন্টহে ক'ব লাগিব আমি কমিশন লোৱা ডকুমেন্ট এইবিলাক भिजन কিবা বনাই পেলাই আৰু পইচা ওলাব কি बिथां हाग्रामा महिलारिया बुंथिदों जे बे समाव बिटिआर सोरखारनि जे कमिउनिटि भिजन डकुमेन्ट्स बेखेवनाय बे बेखेवनाया बिथांमोननि फैसा जानो थाखाय बेखेवनाय मोनसे कमिसन डकुमेन्ट्स होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि बारग'थिब हाग्रामा महिलारिया आरो बे बाथ्राखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी बिथाङा रोखा रोखा बाथ्रा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया बे भिजन डकुमेन्ट्सनि सायाव बिथाङा जेबो मिथिया बेनि सायाव बिथाङा गियान गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बिनि गोरबोआव मालाबाबो भिजन सोदोबखौ बियो मालाबाबो मोनफेराखै आरो बिनि थाखाय गोदान सोदोब बियो बिथाङा बुंथिदों जे बे समाव सिगांनि सानाव बिथांमोना बिटिसि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव गोबां दाङाबाजि आरो गोबां बिथांमोना जे कमिसन लानानै गोबां बिथांमोना फैसा लानानै खामानि मावोमोन जायनि थाखायनो बिथांमोना कमिसन बिथांमोननि मेलेमाव बिथांमोननि साननायाव खालि कमिसनल' बाथ्रा दङ खालि जानायल' बाथ्रा दं खालि जाख्ल'नायल' बाथ्रा दं जायनि थाखायनो बिथांमोननि खर'आव मेलेमाव नैबे कमिसन बाथ्राया फैबाय थायो जायनि थाखायनो बिथांमोना बे बाथ्राखौ बुंथिदों बिथांनि आखायाव बा बिथांनि खर'आव जेबो साननाय बेफोरबायदिबा साननो हानाय मोनसे गोहो गैया आरो बिथाङा बुजिया बे बाथ्राखौ बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थांनाय 17 बोसोराव कमिसननि गेजेरजों बर' समाजखौ डिस्ट्रय खालामबोदोंमोन बे कमिसना बिनि खुगायाव दंखाय भिजन सोदोबखौनो बियो कमिसनखौ बुंखागोन बे स्वाभाबिक बिथां हाग्रामा महिलारिया भिजन डकुमेन्ट्सनि सायाव जेबो बिथाङा गियान गैया नलेज गैया बिथांनि सायाव बा थामहिनबा बे समाव कमिउनिटि भिजन डकुमेन्टनि सायाव बिथाङा जेबो गियान गैया जायनि थाखायनो बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेनि सायाव बिथाङा मोनसेबो गियान गैया जायनि थाखायनो बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा सिगांनि सानाव बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा जे बिथांमोननि जे बा बिटिआर सोरखारनि कमिउनिटि भिजन डकुमेन्ट्स बे भिजन डकुमेन्ट्सआ कमिसन जानायनि डकुमेन्ट्स होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो जाय बाथ्राखौ लानानै बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी फारि फारि बिथांखौ गोख्रों रावजों सोंखारिनाय नुनो मोनदों दानिया फैदो बिथां रनजित बसुमतारी आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव होनि बर'आव मोनसे बाथ्रा भाव दङ सैमानि लानजायखौ गिहुजों नाबाबो सिदा गोथों खालामनो हाया होननाय हाग्रामानि जा साननाय हनाय बे जेब्लायबो खेंख्राखा बिनि गोरबोआव मालाबाबो भिजन सोदोबखौ बियो मालाबाबो मोनफेराखै आरो बिनि थाखाय गोदान सोदोब बियो गतिके बियो थांनाय 17 बोसोराव कमिसननि गेजेरजों बर' समाजखौ डिस्ट्रय खालामबोदोंमोन बे कमिसना बिनि खुगायाव दंखाय भिजन सोदोबखौनो बियो कमिसनखौ बुंखागोन बे स्वाभाबिक मानोना बिनि गोसोआनो खेंख्राखा जेरै सैमा लानजाया खेंख्रा हाग्रामाया स्वाभाबिक गिनाय दङ जोंनि मानगोदेब प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव बोसोरब्रैनि गेजेराव दा बोसोरबायाव हाबदों जोङो 2,60,000 मानसिनि हानि जेंनाखौ जोङो सुफुंनो हाबाय हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव गिदिर बिपिएफ दैदेनगिरिफोरनि अनगायै बिथांमोना
मालाबाबो हानि खामानिखौ मावाखै जेरावहाय बिथांमोना रायजो राजानो हानि जेंनाखौ फोजोबनो नागारै देरहासार बसुमतारी बिथां बायदिया 13टा साहा बागान बानायदों मोनसे साहा बागाना जुदि 100 बिगा खरैबाबो 1300 बिगा बेयो जोंनि हाखौ सेनानै लादों रायजो राजानि हाखौ सेनानै लादों हाग्रामाया गावनि ब्लेक मानिखौ व्हाइट मानि खालामनो थाखाय बिहावनि नामाव 150 बिगा माने रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों प्रमिला रानिया गावनि ब्लेक मानिखौ व्हाइट मानि खालामनो थाखाय गुबुननि नामाव वाइल्ड लाइफनि सिङाव थानाय हाखौ सिफायनानै माने मा होनो साहा बागान बानायदों बेफोरबायदिनो बिथांमोना 20,000 हेक्टर हाखौ डिस्ट्रय खालामनानै प्राय 1.5 लाख बिगा हाखौ डिस्ट्रय खालामनानै हाग्राखौ डिस्ट्रय खालामनानै रायजो राजाखौ मा होनो खोमसि बा गोसोम मोनसे पर्दाजों खोबना दोननानै गावसोरनि थाखायल' खामानि मावदोंमोन गतिके बेफोरनि फिथाइखौ बावैसोनो मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना साननैसोल' नेथ' आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों बेखौ फोसावजोबगोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन डेनमार्क इटाली साउथ करिया जापान एस्टनिया नेपाल भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन